खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि गामिनि दैबानाजों हा खुरखा जानाय ओनसोलफोरखौ नायदिङो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रैखाथि बादायाव थानांनाय सुबुंफोरखौ लोगो हमो आरो बिथांमोननि जेंनाफोरनि सोमोन्दै मिथिना लायो। मख'नो गोनांदि दैबानाजों गोबां ओनसोलानो लोमसाव जादों, हा खुरखाव जादों आरो गोबां जायगायावनो रायजो राजाफ्रा गोबां खहा जानांदों, जिब जुनार दाउमा दाउसा खहा जानांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि गामिनि दैबानाजों खहा जानांनाय हा खुरखाजानाय ओनसोलफोरखौ नायदिंनाय समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों दंफायोमोन। बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी, इउपिपिएलनि चिरां आरो बिजनि जिल्लानि आफादगिरि निर्मल कुमार ब्रह्म आरो फनेन बर'। मख'नो गोनांदि देग्लायनि दैबानाया आफां आसामनि गोबां जिल्लायावनो खहा लाबोदों, गोबां ओनसोलखौनो लोमसावहोदों आरो गोबां जायगायावनो हा खुरखादों। गोजोन्थों।